चिरां जिल्लानि कुंग्रिं बाथाबारियाव फैला MCLA आबुं बर' सावथुनखौ फैगौ नभेम्बर दाननि 13 खालारखालि दिन्थिफुंनो लाहार फाहार खालामनाय जादों होनना मिथिहोदों। लोगोसेनो सावथुन दिन्थिफुंनाय सानखालि बर' सावथुन मुलुगनि माखासे महरगिरिफोरा बाहागो लानानै मेथाइ रोजाबनाय मोसानाय दिन्थिफुंगोन होनना सावथुन दिन्थिफुंग्रा आफादा फोरमायो। हेलो मेन्डेला आइ बुस्थुफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना हाट बै बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होनबा? बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन। है जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार। गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय। जों दुखिया मानसि, फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार। मा साख्रि नांगौ आमायजों? गोसोआव दंना आमाय? बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन अब्ला मा बुंदोंमोन? गोसोआव दं आमाय? बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो? सारा गैया, मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै। बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि। नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन। You are the failure leader of this constituency. फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो जागोन नामा आंनि थांखिया। जोंथ' जोंहा मोनसे गोनांथार बड' भिडिअ फिल्म जानो थांगासिनो दं। जोंहा नैबे जोंनि कुंग्रिं जालां बाजारनि फोथाराव जोंहा जागोन 13 थारिखआव जोंहा मोनसे बयजोंबो अनसायजानाय बयजोंबो मुंदांखा जानाय जोंहा मोनसे गोनांथार सावथुन। बे सावथुननि मुङानो जाहैबाय जोंहा फैला MCLA। बे जोङो 13 थारिखआव जोंनाव नुजाथिफैगोन आरो बेनि सिगां जोंहा मोनसे हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हारिमु दिन्थिफुंनायाव जोंहा बाहागो लाफैगोन देंखोगिरि हिसाबै जोंहा तुरुन ब्रह्म आरो बेजोंनो लोगोसे जोंहा फैफानो हागोन जोंहा अमिताभ ब्रह्म। बिथांमोनहा जोंनि सिगाङाव फैनानै गावसिनि गोदै गारांजों खननानै जोंनि सिगाङाव होलांगोन। बेजोंनो लोगोसे आरोबाव साफ्रोमबो बर' सावथुनखौ नायनो मोजां मोनग्रा बर' सावथुनखौ अनसायग्रा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोनहा लैहोर लैहोर फैनानै जानो गोनां 13 थारिखआव जोंहा MCLA जा बर' सावथुनखौ गासैबो अनसायगोन गासैबो लैहोर लैहोर फैनानै जाफुंसार होफैगोन बेखौनो आं आसा खालामनानै जोङो 8 बाजिनिफ्राय होनाय जादों 8 बाजिनिफ्राय। जों 8 बाजिनाय लोगो लोगो जोङो जा मोनसे हारिमु दिन्थिफुंनायखौ लागोन आरो बे जोबनाय लोगो लोगो 9 o'clock जानाय एबा 9टा बाजिनाय लोगो लोगो जोङो जानो गोनां जोंहा MCLA बर' सावथुन बे सावथुनखौ जोङो बेखेवगोन आरो। फैसा बिनाय आरो फैसा राननाया दानि पलिटिकेल लिडारफोरनि अक्सिजेनसो बरगयारि। दिस इज कल्ड मेनेजमेन्ट। दीपक यस नोंथाङा जेसेबांखि हब्राया मानो जेसेबांखि बाब्राबा मानो जों नोंथांजों दिनै चेलेन्ज खालामनो रेडि। एसेबां जुदि फैसा दङब्ला मानो थिखा मावबाय दं? इन्डास्ट्रिफोर खुलिनो हाया नोंसोरो? गेट आउट। मुङा जेरै सैमा जेरावनो मेरावनो आथिं थिखांनानै हासुग्रा आखलाबो बिदिनो नामाब्रा नोंनियालाय? आइ गथ' आइ लाभ इउ सना। I love you too, Sona. हेलो मेन्डेला आइ बुस्थुफोरखौथ' इउटुबारफोरा बिगासिनो दंना बै एनिथिं एमजे प्रान्जल नार्जारि प्रकाश नार्जारि मोना
बाय बड'लेण्ड टाइगाराबो बिदि नामाब्रा बिसायख'थिनि समाव नोंसोरबादि लेखा गोरों लाइमोनफोरा रां लानानै गावनि मोन्थायखौ फाननो नागिरनाया गावनि आरो हारिनि इयुनखौ फाननो नागिरनाय जायाखै होमबा? बे नोंसोर गामिनि दालांखौसो मावनानै होनो नागिरदों आङो आरो बे दानसेनि गेजेरावनो बे खामानिखौ मावनाय जागोन। है जोंहा बिदि लामा दालांजों जेबो सोमोन्दो गैया सार। गोदोनिफ्रायनो औवा जेनलाबजों बारबोबाय। जों दुखिया मानसि, फुजानि मुङाव 1500 हरबानो जागोन सार। मा साख्रि नांगौ आमायजों? गोसोआव दंना आमाय? बिसायख'थिनि समाव जेब्ला आं नोंनि न'आव थांनानै आथिङाव हमनानै भट बिहैदोंमोन अब्ला मा बुंदोंमोन? गोसोआव दं आमाय? बेसे गोबावजों गथ' गथायनि इयुनखौ लानानै बिसायख'थिनि समाव दाम दर खालामबाय थाबावनो? सारा गैया, मैया क'क्राझाराव थांनायानो फैयाखै। बेलायथो खारखुमाबायानो आरो बेरेफुंजानि। नोंथाङा जेसेबांनो गावखौ सासे मोजां पलिटिकेल लिडार होननानै प्रुभ होनो नाजागोन एसेबांनो रायजो राजाफ्रा नोंखौ सासे रोंगौथि गैयै आनफिटेड लिडार होननानैसो रेकगनाइज खालामगोन। Now you are the failure leader of this constituency. फैबासो जागोन नामा आंनि मिजिंआ आद्रासो